बोरो दाखालि गिबिया गिदिर लामनाया बोरो आंनावसो सोंद' दिनै फार्स्ट स्कुलाव माबायदि गाबगोन गाबगोन ना मिनिगोन नायनि र' दिनै गारना फैगोन इखो साला हारसिंनो अब्लाखो गाबबाथ' नोङो kau culu nih dress code gedang lanang kau dress agang selo sana bang kakak nih tai saya gya tai begedan bel gedan nanggo kesan nih sih oरैनो मोजां क्लासबो जाखाया नालाय बैसागोनि उनावसो क्लास मोजां जागोन आरोना दायो थेवबो ओरैनो लांबाय थानोसै फार्स्ट दिनै आं हारसिं थांनो हायो नै प्रेयार जादों बाबु गस्ला गोदान बाबु जागोन ना जाया बेखौ फुना नाय बेखौ फुनांगौ खोमा ड्रेस गोदान स्कुलनि बेला गोजासो सं स्कुलनिया गोजासो बेला जागोन खोमालै ना एसे बाबा tuh tang, tay ketan, kita ketan tang. Kita ketan merah. Saliye kalau balote lo zu babu.
गुसु जादों नामा मा थिखांबाय दं लंपेन्टखौलाय दसे गेलेदो थांसै ओंखामखौनो जायाबा मेथाइल' ओंखाम जाया लरग'ग' खारनानै गोलैबायानो थायो दोलाला गोजासो मेथाइ होगोननो मालाय न'खरहा Malay buku bang deh. Baik. Pandang kan?